हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आङो मैयानि भिडिअआव बुंखादोंमोन जोंहा बाथौ फुजानि माइनाव दैखांनाय भिडिअखौ आङो आलदा बानायसै होननानै। भिडिअआ गोलाव जायो नालाय, बेखायनो आङो नैबेखौ आलदा बानायनाय जादों आरोना। ओमफ्राय सदायै नायलांबाय थादो आरोना। ओमफ्राय जोंना माइनाव दैखांखांबा फांसनबो जागोन आरोना। सदायै नायलांबाय थादो आरोना लोगोफोर।
खानायखौ नायनो होनदों खानायखौ गारनायनि आबोनाव जोंबाय उरदोंबाय आब' एबार लास्ट हाबसिगोन एबाराव सिङाव माइनाव दोनखांबाय एबाराव मोसादों सिख्लाफोरा दायो ओमफ्रायो माइनाव दैखांनाया जोब्बाय आरोना ओमफ्राय बिनि उनाव नै फांसन जाबाय आरोना लोगोफोर दायो कम्पिटिसन आरोना फांसना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय आं माबा गानखौ होनो हानाय नङा लोगोफोर मानो होनबा गाना कपिराइट फैयो नालाय बेखायनो आं माखौबा होनो हानाय नङा आरोना दायो नायलांबाय थादोलाय
Oleh Harum Sri Masaria, Dilasdan Harum Babar Gaza, Bantha ada kasih dengan itu ber, sokot domai, apa kata ni? Contoh ni ada tambahan, bawa sama salam naik. Sinai menako, yang itu apa ni? Jauh jauh, tokai ni orang jauh. Apa kata ni? Sabar. Rozar minum, kita ke kemudian menanya ratu berwarna goreng kurang dapat kita.